Accident नै डाइरेक्ट एल्ट' बारा एक्सिडेन्ट एकदम माइनाव बुरजा लाना फैदोंमोन, दा उफाय गैया नै नाय। माइनाव फोरबोनि थाखाय माइनाव बुरखांनानै लाना फैबाय थानाय समावनो लामानि गिख्रंथाव जाब्रबथायजों 9 सुबुङा गोब्राब जोखोम। धेमाजि जिल्लानि सिङाव थानाय हांमा सापुरि गामिनि 9 सुबुङा लामानि जाब्रबथाय जानानै गोब्राब जोखोम जायो। जाथाया दिनै फुंनि 10 बाजिसोआव जादों। धेमाजि जिल्ला हांमा सापुरि गामिनि रायजो राजाफोरा खाथियाव थानाय दैमायाव खाथि माइनाव फोरबोनि थाखाय माइनाव बुरखांना लानानै फैबाय थानाय समावनो बे गिख्रंथाव जाब्रबथाया जायो। मिथिनाय बादिब्ला राजा लामाजों डिब्रुगड़ फारसे थांनो गोब्राब खारथिजों फैबाय थानाय AR 08 A 3520 अनजिमानि गंसे एल्ट' 800 गारिया फैनानै 9 सुबुंफोरखौ सौख्लायनानै गालाङो आरो गोब्राब जोखोम जानाङो 9 सुबुंफोरा। जाथायखौ खौरां मोननानै सौख्लायग्रा गारिखौ सिमेन्ट सापरि पुलिस बिफाना हमनानै दोननाय जायो। रायजो राजाफोरा फोरमायनाय बादिब्ला गिख्रंथाव जाथायजों अमृत दैमारि होननाय सुबुङा बांसिनै जोखोम जादों। दा बेखौ डिब्रुगड़ देहा फाहामसालियाव लानानै थांबाय आरो माखासेखौ साखाथियाव थानाय देहा फाहामसालियावनो फाहामथाय होगासिनो दङ। जाथायाथ' जाहैबाय, जों दा दिनै जोंनि बर' नियम हिसाबै, जोंनि परम्पराजों जे बर' रायजोनि हिसाबाव ना माइनाव बुरखांनाय दंमोन। जों जेरै जों सेरें दैसायाव जोङो माइनाव बुरखांनो थांदोंमोन। बे समाव माइनाव बुरखांनानै जों फैनाय टाइमाव गारि गंसेया फैनानै डाइरेक्ट सिबुनिफ्राय जोंखौ सौनानै बिरफालांजोबबाय, मानसिफोरा थेर बेथेर जालांजोब्बाय। दा बेनो बेयाव जोङो दा सानस'नो हायिबाय जानांगौ, अकसमात सौदाव फैनायाव जोङो बुजिस्लाबनो हादिया। माने गारिया एल्ट' केटेनमोन, ओमफ्राय बे गारिया सिदायै सौखादों, उननिफ्राय सौबाय नालाय जोंबो बुजिस्लाबनो हादिया, डाइरेक्ट गोलैबाय मानसिया मेगन सिगाङाव। आं सिगाङाव, आं एकदम सिगांथार दंमोन आरो नैबे आगोलाव। ओमफ्राय आं गारिखौ लासै लासै होननानै माबाबाय दंमोन, उनावबो सानै दंमोन ना, ओमफ्राय उननि सानैखौ दाननानै डाइरेक्ट गेजेराव सोनानै सौख्लायलांदों। माने बिसोर दा जानाया बेसे जोखोमाथ' रियेल साबायाथ' डाइरेक्ट सिरियासखा। फिसा फिसौआबो खमसे खम सयजन सातजनसो आरो फिसा फिसौआबो दा बेखिनियानो आरो मानसिफ्रा। जोखोम जानायखौ बहाबा लांदों? जोखोम जानायखौ देखाम पामनिफ्राय दा माबा डिब्रुगड़ साप्लायबाय। 10:30सो टाइमावनो जानाय जाहैदों। जों माबा जेब्ला माइनाव बुरखांना फैबाय थानाय समावनो बेयावनो बेखिनि टाइमावनो जादों आरो जाथाया। गामिया मा गामि? गामिया जोंना हांमा सापरि। बे एक्सिडेन्ट खालामग्रा गारिखौ हमनो हादोंना? बे गारिखौ जों रायजोआव हमनो हास्लाबासै, दा पुलिसा हमनानै थानायाव लाखिबाय होननानै जोंनो खबर हरदों आरो डाइरेक्टलि जोङो माने हमथानो हादिया। हमदोंमोन जों, सौफायदोंमोन, सौनायाव बायासै, ग्लासा बेन जानासो थाबाय। बेबायदि टाइमाव जों हमथानो हायासै स्पटआव। दा नोंथांमोना एक्सिडेन्ट खालामग्रा जाय सुबुं बेखौ बेनि सायाव मा? जाय एक्सिडेन्ट खालामदों बेखौथ' हमनानै गोरायैनो गोख्रोङै साजा होनांगौ। मानो होनोब्ला सासे सानै मानसि नङा, रायजोयै दिनै बेयाव माहेक लानानै होस्रिगावनानै दिनै बिमा माइनावखौ बरायनाय लाबोनायजों लोगोसे बहुद माने रंजा खुसि फैदोंमोन माहेक लालायनानै। बेबायदि गेजेराव बेबायदि मानसिखौ हमनानै मोजां गोरा सास्थिखौ गाज्रियैनो होखानांगौ। माने ओरै फिसाजों माने बारग'बाबो बारग'नो हायि बायदि गोख्रोङै गोरायैनो बेखौ सास्ति होथारनांगौ, होनोबो नांगोन आरो होथारनांगोनबो। दा जोङो उनाव दा रायजोफोरबो थांगासिनो दं, माबासिम थानासिम थांगासिनो दं जोङो दसेनि उनाव। दा रायजोफोरा मानसिफोरखौ हिसाबा जाजोबनानैबाबो दा बुस्थुआ माबोरै जाहैदों खोथाया होमबा मानसिफोरा गारिया खम जानायनि जाहोनाव एसे लेट जादों, माने बेखौ नेबाय दं। आरो नै ओरैबो जोंहा गेदेर दङ, नै थै नांजोबनायनि दाबो दं मानसि बोखांनाया, बेबायदि जानानै दं। दाबा बेखिनियानो आरोना, बे जाय माबाखौ हमनानैथ' सास्तिखौ होथारनांगोन। होआबा हा पेसेन्टफोराथ' फुरा सिरियास, सासेयाथ' बासिगोन बासिया आसा गैया। ओमफ्राय माने आथिं, सासेयाथ' आथिं माने खर' सब खर'आव बांसिन सुट मोनजोबदो, ओमफ्राय सानै आथिं बायदो, आथिं आखाइ बायफ्रामजोबदोआनो। आरो सोरनाबा सोरनाबा खर'निया खर'आव जाय जोखोममोन बे जोखोमजों लोगोसे दोला लांनानै बे जोखोमा माने दा थैखौ हमथानो हायाखै होननानै खबर फैदोंमोन दानि। ओमफ्राय दा बेनिफ्राय डिब्रुगड़ साप्लाय होबाय होनना बुंहरदोंमोन आरो। जोखोम जानाय सुबुंफोरनि नामखौ बुंनो हागोन? दा नामफोरखौबो गोसोआव गैजोबा दा। अमृत दैमारियानो सिरियास। मेन सिरियासनो जाहैबाय अमृत दैमारि, महेन मोसाहारि, मनिराम दैमारि, सिरियास एसे साथामा सिरियास। जोंस्रां बर', बियो एसे आन्थुआव दुखु मोनदों। बे फिसा फिसौआ बहुद दंबावो। आरो हिनजावसा। दा रायजोनि जाहैबाय नालाय। हिनजावसा सासे। माने बोथोर ओजों बोथोर ओजों बोथोरलाय हिसाबखौ मोनजोबासैनो। दा उनाव नै दा बेयाव माखासे फिसा फिसौ जोखोमखौ लादों, नै दा एसे लांगासिनो दं आरो दा देखा मावर लांदों। दिनै जों हांमासापुरि गामिनिफ्राय से खाथि माइनाव खेराइ फोरबोआव माइनाव बुरखांनो थांदोंमोन। बेयाव जों फैबाय थानाय समावनो लामा नेसनेल हाइवे बा बे साइडथिंजायनो फैदोंमोन बारु। जोङो फैनायाव फैबाय थानायावनो रेजिस्ट्रेसनाव अरुणाचलनि गारि होननानै मिन्थिनो मोन्दों। बे गारि गंसेया खोब स्पिडआव फैदो। एथ' बुरजा मानसि दंमोन थासेयावबो माने खोब स्पिडआव फैदो। फैनानै माने जोंनि जे रायजोनि मानसिफोर बिसोरखौ सौख्लायलांबाय। बेयाव गोबां जोंनि रायजोनि मानसिफोर आघात मोनबाय आरो दा बुहुत जन सिरियास जानानै डिब्रुगड़ देहा फाहामसालिसिम लांगासिनो दङ। 108आ एसे आंखालनि थाखाय माने खेबसेयैनो लांजोबनो हायाखै। दासिमबो लांनाया जोबाखै, लांजोबनो हाजोबाखै। मानो होनबा 108आव गंसे 108आव सासेल' लांनाय जायो हिसाबै लांजोबनो हायाखै। लांगासिनो दङ। बेखिनिखौनो गामिनि जानानै जोङो खोब दुखु मोनसे दिनैनि बे गोथार सानाव जोङो खोब मोनसे दुखु फोरमायदों आरो खोब दुखु मोननो गोनां जादों। रायजोआ दिनै जिबायदिहाय फोरबोनि थाखाय जिबायदिहाय रेडि जादोंमोन, बेखिनि फोरबोखौ जों दिनै खुंफुंजोबनो हादिया। बेनि थाखाय जोङो आफा बोराइ बाथौनियाव जेन जोंनि साफ्रोमबो जि दिनैनि बे एक्सिडेन्टआव एक्सिडेन्ट जाबाय, बिसोरखौ जेन मोजाङै मोजाङै फाहामनानै न'खरसिम लाबोनो हायो, बेखिनिखौनो आफा बोराइ बाथौनियाव आर'ज गाबनानै। बाक्सा जिल्ला खख्लाबारि हजुवा सकनि के रडजों थांनाय लामायाव थानाय एमबि रिपेयारिं हाउसआव मबाइल ग्लास गावनायखौ गोरलैयैनो फाहामनो हानाय गोदान असिए मेसिन लानानै फैदों। नोंथांमोना खम बेसेनावनो गाव गावनि मबाइल ग्लास बायनायखौ एमबि रिपेयारिं हाउसआव फाहामनो हागोन। मबाइल ग्लास बायनायखौ फाहामनायजों लोगोसे मबाइलनि बायदि रोखोमनि बाहागो आरो बायदि रोखोमनि मबाइलनि गाज्रि जानायखौ बे एमबि रिपेयारिं हाउसआव फाहामनो हागोन। बायदि रोखोमनि mobile glass, mobile temper, mobile charge, headphone, pen drive, memory आरो mobile battery, computer mouse, computer keyboard आरो मबाइलनि बायदि बायदि रोखोमनि बाहागोफोरखौ मोननो हागोन। एमबि रिपेयारिं हाउसआव फोरमायनाय बायदिब्ला दासान्दिनिफ्राय लानानै फैगौ दिवालीसिम डिसकाउन्ट होगासिनो। मख'नो गोनांदि एमबि रिपेयारिं हाउसआव गुबुन हादोर एबा भुटान हादरनिफ्राय माखासे सुबुंफोराबो बायदि रोखोमनि मबाइलफोरखौ फाहामथाय होफैयो। आबुं मोनथिनो थाखाय 8471972412 नङाब्ला 7002741465 जानबुं अनजिमायाव जगाजग खालामनो हागोन। सम फुंनि 8:30 रिंगानिफ्राय मोनाबिलिनि 8:30 रिंगासिम।